बिबानाव थानाय रुंसारि बडौला दैमारिनि जा मुसुखा फसंनो लानाय जादों बे जायगायाव नुजाथिफैनो हानाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारजों लोगोसे बायदि बिफानाव थानाय गेदेमा नोंथांमोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरिजों लोगोसे गासै बिबानगिरि गेदेमा नोंथांमोन जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आरो लाइमोन आफादनि बिबानगिरि गेदेमा नोंथांमोन उदालगुरि जिल्लानि माइनाव आरो लाइमोन आफादनि बिबानगिरि गेदेमा नोंथांमोन दिनै जोंनि बानजाय आफाद जानायावनो हांख्रायनानै लेंहरजानाय उदालगुरि जिल्लानि बायदि फसंथाननि बायदि आफादनि बे रुंसारि बडौला दैमारिनि मोनसे गोसोखां खाम्फा मुसुखा बेयाव फसंनाय जागोन। बेयाव जोङो हागौमानि मोजां रोखोमनि बाजेट लानानै बेखौ फसंगोन जाहाथे बिनि मावनाय बिथांनि जा आदर्श जोंहा मुगा मुगा थालांबाय थायो बेखौ नुबानो जों बयबो गोसोखांनो हायो। बिनि जितु गुन बे गुनखौ जोङो मान बावनो हाबाय थायो बेखौ जोङो मिजिंथिनानै दिनै बिथांखौ जोङो बे जायगायावनो माने अरायदिननि थाखाय जोङो मोनसे मुसुखा बानायनो थिरांथा जानाय जाबाय आरो बेयावहाय जोंहा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि फंबाय सोलों दैमारि आंखौ खावलायनाय लेखा आं दिनै बे हाबाफोरखौ मावनो आगान सुरबाय। आं अराय रायजो राजाफोरखौ माने मिजिं सुबाय आंखौ जाहाथे बे बेलायाव लामा हेफाजाबारि मदद होयो आं दा हाबाफारि मावनो थाखाय आगान सुरबाय। रुंसारि बडौला दैमारिनि जिउ आत्माया खुन मोनथों रुंसारि बडौला दैमारिनि जिउ आत्माया खुन मोनथों जय आलो गोजोननि जय